खुलुमखा हाजो त्रिपुरानि ताखुकते बुखुरंनो आं हायनोहाय करबुक प्रेस क्लाब प्रेसिडेंट चबा त्रिपुरा तिनि 10 सेप्टेम्बर जों बेबाक हाजो त्रिपुरानि लुकुरकनो कायराम पारावो मकल कायस्रम लाइजाक तामनि बागै हिनकै जों बेबाकनो सायमानो आयां पुस्किनि पारो ताखुक बिरमनि त्रिपुरानि मांकथै फबजाक तंगो बिहिगनि स्टेटमेन्ट न रगै जों जतन सायमानो करबुक प्रेस क्लाब 2 सेप्टेम्बर नि सिमिन बिरो मनि त्रिपुरानि नखलाव तंमानि कक्तमानो चिनि उ साक्थारमुं नरुगुई उ कामी आमचनि कायराम पारानि लुकुरक श्रीकान्तनि लुकुरक कयफांनि दाल बिदाल कामी आमचनि लुकुरक जोंनो सुबामानि नरक सालनि साल चिनि करबुक प्रेस क्लाब नि आपडेट नरक नगुइनो तंखना फायदि बेलायनो खा तंथक जानायखौ कायसा तिनिनि आपडेट कायसा रेवानो जों बेबागै थानसा मिलुयै तुमुनो सामुं तां तंखांकै गभर्नमेन्ट मुंसाफानो खायना करै मजबुरिनो चिनि लुकुरकनि जे नासिं मुंनो यासाना कलायो गसिना कलायो उ कक कबिसयसयनो फायदिसों एभिडेन्स नरगैनो जों सायमालायानो नरक नुखना जों वातै पान्तै तै करै कारेन्ट करै खलायै जों तङै तंमानि करबुक प्रेस क्लाबनि आदंरक ताखुक बिरमनि त्रिपुरानि नखलावो वातै फायमानि बाय वाइ थामचिनि 10 फिल जाखा फेबा जों सालचया खुरिनो तंगो हाथाय कतर कतरनो जों खुरै गयरु रुगैनो तङै तंगो सिनि सक्सेसनि बिसिङाव पहिला जों नुखा अर नरक नुखना नायसिगै नायनायदि ताखुकते बुखुरक तिनि ताखुक बिरमनि त्रिपुरानि नखलावो तिनि आगे और कारेन्ट बकरै और वाटर सप्लाई बकरै और तुइनिबो प्रॉब्लम इलेक्ट्रिसिटी बो प्रॉब्लम तिनि करबुक प्रेस क्लब ते औरनि लुकुरक चाइतक मानि बाय ताखुक बिरमनि नखलावो सोलार लाइट सक फायना नांखा अब बेलायनो कुंचक जगनायको पियाबा उ लाइट और एरें एरें फाया उ लाइट और एरें एरें फाया तुमुंनो करबुक प्रेस क्लब नि लुकुरक चाइतक याहनकै साक्थार मुंकरै हिनकै तै उ कामी आमचनि लुकुरक साक्थार याहनकै मांगतै खुरमानि नुगै हाफां बागै थांखामुं बिरमनि त्रिपुरा साबो जों खोनाजाकनो अलरेडि उ रेकर्ड न रगै जेसेबा नोंना ओंथों हनै अरनि लोकल लीडर्स जगबो आइनो आगिबो एसडीएम नि थानि उ ककनो मांखुरानि बाङै कक 30,000 रक दं जों खोनाखा फेबा उ ककनो खुनजुरो रुया अरनि एसडीएम फेबा उ आमचनि लुकुरक बाय करबुक प्रेस क्लब नि लुकुरक चाइतक मानि बिसिंतै तिनि मन्त्री साक बाय थांनो मा चाइतकखा तै मन्त्री नि प्रेसार बाय तिनि कायराम पारावो जेसीबी मजबुरी माहाबका फाइना सेलेक्ट तिफानो लाइट मजबुरी मा फाइखा ताखुक बिरमनि त्रिपुरानि नखलावो अबंखा जों या फांनि सिमिन जों कुनु चाइते यगैनो सिलेंडर रुनानि कगया जों सिलेंडर रखांकै तुमुंनो तिनि ताखुक बिरमनि त्रिपुरानि नखलावो उ लाइट सफायदला खामुं अबनो कारै लामावबो ते कनै लाइट बेदक जाक तङै तंगो ताखुक बिरमनि त्रिपुरानि मांकथैनो खुरना थांगै ता पारानि ताखुक बुखुक न खबै खयफांनि लुकुरक चाइतक मानि बिसिंतै न उ लाइट ते कैसा आपडेट रनामु जों फिरो नरक जतनो सायमान खाना जेसीबी फाइमानि सेप्टेम्बर नि 4 सेप्टेम्बर जेसीबी फाइखा सिं ऑन कैमरा रेकॉर्ड रजाक तङै तंगो घंटा कैसा हाइखेनो सामुं ताङै तंगो आबनि यागलो 5 सेप्टेम्बर जोंबाय प्रेस रजाकमनि यागलो 6-7 काहाम खलायनो सामुं तांखा आउनि यागलो ताबुक जों नरनो क्लियरली सायमाना मुसुंगो अरनि लीडर्स गवर्नमेंट रिपोर्ट न रगै तिनि 9 सेप्टेम्बर 2024 नि बिसिंगो दीपर 12टा থেকে 3टा नि बिसिंगो जेसीबी हाफायनानि कक तंमानि फेबा ताबुक फानो 9 न कारै तिनि 10 हर 10 सेप्टेम्बर 10 तारिख हर अंखा सालनै रगै कुनु जेसीबी नि मोखां नुगिया उ कामी आमचयनि लुकुरक इंखे हायनो हाय आ कक सोंथायनो कलायो तामो तामनि बागै सालसानि जागावो सालनै तामनि बागै गेप ना कलाय साल हर
आ मालखुं ताम हरखे मालै माइना दे आबो की सोलार बायदे आ मालखुं लरी आनि सोमों सोलार बायदे लरी हरो फानो लरी मानले इनखे उ कक स्राय स्राय उ आमचनि लुकुरक ते करबो प्रेस क्लब नि लुकुरक जेसक ताखु बिरुमनि त्रिपुरानि मांकथैनो खुरनानि बागै जेसक चाइतक हापां आसक चाइतक याना आं कक कराक बे आं कक साना मुचुंगु दाति दाति न खोना 11 सेप्टेम्बर 2024 नि दीपर 12 नि सिमिन 3 नि बिसिङो जेसिके पनो गारि फाइखा याप्रि नुकजाक नानि ओंथों अब आनि कयमुं तंनाय करबुक प्रेस क्लब नि ओंगै एसडीएम ओंथों डीएम ओंथों तै उ थाइनि मन्त्री नबो ओंथों अब आनि कक कुसार मुं तंनाय खायरगै आसुलेरि ता तंजाबादि जतन हामबाय।